ओरैनो नैथि मंगलबार मागो दाननि बेवहायथ' सरकारा गनायथि होखाबाय। दा बे हिसाबै जोंना बगाजुलि प्राइमारि साहा बगाजुलि प्राइमारि बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारि लानानै मैया डेलिगेट सेसनमोन। दिनै आर'ज गाबनाय नैथि मंगलबार। दा बेवहाय जोङो बगाजुलि साहा प्राइमारि बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै खुंनाय जादों। बेवहाय गासै जोंना 7टा गामि दङ। बे 7टा गामिजों जोङो बोसोरफ्रामबो बिदिनो नैथि मंगलबारखौ दिनै देग्लायजों नैथि जाबाय। बेखौनो जों खुंबाय थायो आरो बेयाव जोंहा गोबां मानसि जमा जायो। दा बे जमा जानाय हिसाबै जोङो गोग्गोमैनो खुंनो हायो आरो खुंनाय जादों। दा बेयाव हिनजाव हौवा गासैबो फैयो, गथ' गथाय। दा बिदिनो जों खुंदों आरो। मोनबेसे गामि आफादा बेयाव आर'जआव बाहागो लादों? बेयाव आर'जआथ' ओरैनो आर'ज हिसाबै जोंनि बगाजुलि साहा बगाजुलि प्राइमारियाव ओरैनो मोननै गाहाय आर'ज हान्जा दं आरो गामि गामि दा सोलोंगासिनो दङ दामनाय देनायजों। दा बिथांमोना ओरैनो ज' हिसाबै जों दा आर'ज गाबदों। मोननै प्राइमारिया गाहाय माबा आर'ज हान्जा दङ। दा बे हिसाबै जों मोननैया आर'जखौ जों खालामनाय जायो आरो। दिनै जि गोथार बाथौ सानजों नोंथांमोना बे आर'ज गाबनायनि गेजेरजों नोंथांमोननि ओनसोलनि बा नोंथांमोननि जि बियाबनि गेजेराव माबायदि खौसेथि? दा जोंनि साहा बगाजुलि प्राइमारि बाथौ गौथुम हिसाबै गोबां खौसेथि दङ। बेवहाय जोंनि दा पपुलेसना जोंहा बेवहाय जोंहा न'खर हिसाबै 187 न'खर दङ। दा 187 न'खराव जोंहा बिदिनो गाजा गोमजायै खुंबाय थायो आरो बे खुंनायखौ लानानै जोंहा गोग्गानाय दङ गामि हिसाबै गामि गामि। दा जोंनि 187 न'खरा निस्सय मिथिजोब्बाय दा बाथौ धोरोमा मा आरो बाथौ धोरोमखौ जों मानो सिबियो आरो बिनि बागै गासैबो सुबुंफ्रानो मिथिनाय जाबाय। दा बे हिसाबै जोङो बिदिनो फालिलांबाय थागोन। आरो बेल' नङा, जोंहा सप्तायाव खेबसे आर'ज जायो। प्राइमारि हिसाबै सप्तायाव खेबसे जों आर'ज गाबो गामि दरब्रै दरबाखौ लानानै आरो बिदिनो जों फालिलांबाय थागोन। दरबेसे गामि दं गासै बगाजुलि दालाय हिसाबै प्राइमारि हिसाबै जोंहा 7टा गामि दङ। 7टा गामि, बे 7टा गामियाव 187 न'खर दङ। दा बिदिनो जों फालिलांबाय थागोन आरो।